क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि, तामुलपुर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ। माखासे सिजनावथ' जोंनाव कार्बि आलंनिफ्रायबो दंमोन, खिन्थु नैबे बोसोराव कार्बि आलंनिफ्राय फैयाखै आरो। गोबां उन्दै बादायारिफ्रा बाहागो लादों। पारफरमेन्सखौ माबायदि मोननो हादों? दा दिनै बुंनो थाङोबा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों आं मोनदांनो हादोंखि जोंनि गथ'फोराबो मडेलिं इन्डास्ट्रियाव बुहुत गोसो दंसै आरो आं प्रेक्टिकेलि नुबाय गथ'फोरा माने बुहुत डेभेलप जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ'फोरा नेशनेल इन्टारनेशनेलाव कम्पिट खालामनो हानाय बिसिनावहाय बै साहसआ फैगासिनो दं आरो बुहुत स्पेशली ब्रैथि बड'लेण्ड फेशन सोरनि हेफाजाब मोननो हादों? बड'लेण्ड गेस बे स्पेसियेलि नैबे मिस्टार मिस किड्स टिन्स मिसेस बड'लेण्ड खुंनायावथ' आङो फार्स्ट सिजननिफ्राय दिनैसिम फाइनेन्सियेलि सापर्ट मोनफेराखै। जायफोर माने दङ माखासे कालसारखौ मोजां मोनग्रा अननानै एसे एनै डनेसन हरो, बेजोंनो आं खुङो आरो बेखिनियानो। देरहासार सोर जानो हाखो? देरहासार जानायाव आं दाथ' नामखौ आं दाबो नायनो मोनाखै, माने इभेन्टआव आं दासिमबो मोजां जिरायनानै नायनो मोनाखै। माने आंनि टिमानो कमप्लिटलि हेन्डेल खालामदों, जाजफोरा हेन्डेल खालामदों। दा उइनार लिस्टआ बिसिनावसो दङ, आं गाबोन नायबासो मोनसिगोन सोर उइनार जाखो। फैबाय थानाय समाव बे इभेन्टखौ बेसेबां गोजौसिम लांनो गोसो जायो नोंथाङा? आंथ' जुदि आं सापर्ट मोनोबा आरो आं रासिन आपग्रेड खालामबावनो हागोन आरो आंनाथ' मेन थांखिया बेनो फेमिना मिस इन्डिया, जेरै मोनसे स्टेटनिफ्राय सासेल' सेलेक्ट जायो, बाहाय बिटिआरनिफ्राय स्पेसियेलि मोनसे सिट लानाय। अलरेडि फेमिना मिस इन्डियानि अर्गानाइजेसनजों आं मिट खालामनानै डिसकास खालामबाय, माखासे आंनि जे बिख'नाय एजेन्डाफोरखौ आं साबमिट होबाय। दा एक्सेप्ट जानो हागौ आरो इन फिउचार एक्सेप्ट जागोन आरो मिस इउनिभार्स इन्डिया दा बिसोरनाबो मोनसे स्टेटनिफ्राय सासे लायो नालाय, बाहायबो आं अलरेडि एजेन्डाखौ गथायखाबाय आरो दा बाहायबो जोंनि बिटिआरनिफ्राय मोनसे सिट मोननायनि चान्सआ दं आरो बेफोरबायदि सिट मोनोबाथ' जोंनि गथ'फोरा आरो रासिन ओंखारबोबावगोन आरो गोसो गुदुंसिन जाबावगोन। आंना बेनो जुदि सापर्ट मोनोबा आं खुंलांबाय थागोन, जुदि पाब्लिकफोरा आंनो अनबाय होबाय थायोबा बेनो जेने आं जेसेबां दं एसेबां आं खुंलांनो गोसो। आं गैयाबाबो आंनि फिउचारनि सोरबा सासे खुंनो हानाय आरो माने बे अलरेडि 4 बोसोर जाबाय मिस्टार मिस बड'लेण्डआ, जों बेखौ खोमानो हाला आरो बे जोंनि मोनसे रेकगनाइज जाखाबाय आरो दा मानसिफोरा बेखौ आं साडेनलि बन्द' खालामोबा आंनाव कुइसन खालामगोन मानो बन्द' खालामखो, बेखौ बन्द' खालामनो इन फिउचार सानाखै आरो खुंलांबाय थागोन। जोबथा हाबाफारियावथ' चिफ गेस्ट हिसाबै मिसेस पारुल बाराली मेडाम, बिथाङा जाहैबाय दानि जोंनि एट प्रेजेन्टनि CAMनि वाइफ एन्ड मान्दार हेन्डलुमनि अनार मेडाम दङ। ओमफ्राय जोंस्रां बरगयारि, जायखौ जों बर'नि कमेडियान फैला बरगयारि होननानै बुङो, बिथां दङ। ओमफ्राय उइलसन हास्टा बिटिआरनि EM दङ। ओमफ्राय गुरु पबित्र बर' सेन्ट्रेल बिसानि जेनेरेल सेक्रेटारि, बेजों लोगोसे दङ पंकज लाहारि, बर' फिल्मनि मस्ट पपुलार डाइरेक्टर, आरो बेजों लोगोसे दङ आबरिया ब्रह्म आरबि फिल्म प्रडाक्सननि अनार आरो प्रडिउसार, आरो बेजों लोगोसे दङ बर' हारिमु आफादनि आगयनि सेन्ट्रेल एबसुनि एक्स जेनेरेल सेक्रेटारि आदा दिलीप दंफैयोमोन। आरो बेजों लोगोसे मिस इन्डिया हिसाबैथ' जोंना PRI थाबाय आरो माखासे बै जाजफोर बिसोर थाबाय आरो बेखिनियानो। आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बानजायनायाव मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डआ बे बोसोराव 4 बोसोर 4 एडिसन, फार्स्ट सिजन, सेकेन्ड सिजन, थार्ड सिजनआ जोबनानै थांबाय। दा दिनै 4th सिजनआ माने आपग्रेड जाबाय थादों आरो मोजांनिफ्राय मोजांसिन, माने यां जेनेरेसनफोराबो चान्स मोनबोबाय थादों। दा बेबादि प्लेटफर्मखौ नांगौ जोंनि ससाइटियाव। दा फैनानै जोंनि गथ'फोरा बुहुत दिनै स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल, इभेन इन्टारनेसनेलसिमबो सहैनो थांगासिनो दङ। दा दिनैनि इभेन्टआ बुहुत बाख्नायथाव आरो जोंजों इनभाइटेड गेस्ट दङ मिस्टार टुरिजम वार्ल्ड त्रिपुरानिफ्राय मिथुन देब बर्मा, मनिका कंजेम्बाम मणिपुरनिफ्राय, बियो माबा इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामगोन मिस कन्टिनेन्टेल वर्ल्ड तुर्की, ओमफ्राय रेडिमाया दं मेघालयनिफ्राय मिस इन्डिया, आरो इनभाइटेड सासे मिस इन्डिया दंबावो मुम्बाइनिफ्राय PRI। दा श'आ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो साक्सेसफुल जाबाय आरो
बेसेबांसो बाहागो लादोंमोन बेयाव गासै बाहागो लानायावहाय जोंनाव गासै केटागरिया जोंना 18 इयार्सनिफ्राय जों 21 इयार्ससिम लानाय जायो बेनि गेजेराव जोङो मिस्टारखौ 15 मिसखौ 15 सेलेक्ट खालामदों माखासेखौ जों रेजेक्ट खालामदों आरो टिन केटागरियावबो जों बिदिनो सेम टिन केटागरियाव जों 11 निफ्राय 17 इयार्ससिम लानाय जायो बेखौबो जोङो 15 कन्टेस्टेन्ट लादों आरो किड्सआवबो जोङो 5 इयार्स टु 10 इयार्स लानाय जायो बेखौबो 15 होमबा 30 40 45 ओमफ्राय मिसेसखौ 15 लादों 55 खौ जों सेलेक्ट खालामदों आरो 200